दिनै दुलाराय बर' फरायसाफोरनि गाहाय मावख' बड'फ हाउसआव जों मोनसे खौरां मेल लानाय जादों। आंजोंनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि बुद्धिराम बसुमतारी बिथां, मावख' नेहाथारि नितु बर' मानगोनां बिथां। दि मैया बिटिआर गभर्नमेन्टआव सोलोंथाइनिफ्राय माने टेटनि जि मेरिट लिस्ट एबा रिजाल्ट जि फोसावदों, दा बेनि थाखाय बा 900 जि बिजाथिफोरखौ बिथांमोना फोसावबाय। दा बेनि थाखाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों साबायखर बावदों। नाथाय बेजों लोगोसे जोंनाव गोबां बिजाथिफोरनिफ्राय मोनसे अभियोग फैदों दि सोरनिबा नामा डाबल जानाय बा सोरनिबा एप्लिकेसन नाम्बारा गोरोबै आरो माखासे मार्क्सखौ लानानै गोबां बिजाथिफ्रा अभियोग खालामदों। दा बेखायनो जों बिटिआर गभर्नमेन्टखौ जों खावलायगोन, सोलोंथाइ डिपार्टमेन्टखौ जों खावलायगोन, जुदि बेबायदि माखासे खिलिमिलि जामारदोंब्ला बेखौ बिटिआर गभर्नमेन्टआ मोजाङै नायफामनांगौ, मोजाङै बिथांमोना नायनांगौ आरो बेखौ खनसेबाव बिथांमोना बेखौ नायफिनजोबनाया मोजां। मानोना जों रावबो फरायसाफोरखौ बा रावबो बिजाथिफोरखौ जि जेनुइन मोननांगौ जाखिनि मेरिटआव फैनो गोनां बिजाथिफोर थालांनायखौ जों दुलाराय बर' फरायसाफोरा माब्लाबाबो जों लुगैया। आरो बेबायदि मेरिटआव फैनो गोनां बिजाथिफोरनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो खामानि मावगोन। दा बेखायनो जोंनाव जेसेबांखिनि अभियोग फैदों, दा बेखौ लानानै जोङो दिनै जोङो बुंबाय। दा बेजों लोगोसे गोबां माखासे अभियोगफोर दंबावो, जों बेनि डाटाखौ जोङो बुथुमबाय थादों आरो बेखौ लानानै जोङो बावैसो समनि गेजेराव बिटिआरनि चिफ मानगोनां बिथांजों जोङो सावरायगोन आरो बेफोर माखासे जेंनाफोरखौ बोस्रांनांगौनि थाखाय राहा लामाखौ जों लागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो सोलोंथाइखौ लानानै जों खामानि मावबाय थादों आरो जों इयुनावबो मावलांबाय थागोन। दा बेखायनो गोबां भेकेन्ट पस्ट दङ आरो गोबां फोरोंगिरि गैयै फरायसालिफोर दङ। बेयाव जाहाथे थिसननाया जानांगौ होनना जों गोबां समनिफ्रायनो दाबि खालामबाय थादोंमोन। दा दिनै बियो मोनसे जानायनि लामायाव फैदों। अब्लाबो बे थिसननाय होनायावनो दा बेखायनो जों जाहाथे जोंनि सासेबो मेरिटआव गोग्लैनाय जेनुइन जि बिजाथिफोर बे रावबो थालाङा, दा बिथांमोना गासिबो मोनजोबनांगोन। आरो बेबायदि जानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो खामानि मावगोन आरो जों जेब्लाबो साखाफारा दङ। दा बेखायनो आङो जायफोर जेनुइन जि मोननांगौ बिजाथिफोर दङ बिथांमोनखौ खावलायगोन। जों बिथांमोननि थाखाय जों जेब्लाबो दङ आरो बिथांमोननि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावगोन। गोजोन्थों। बिटिआर सोरखारा जायफोर फरायसालियाव लांदां जानानै दं मास्टारनि बा फोरोंगिरिनि थाखाय, बेफोर स्कुलफोरनि फारिलाइखौ बिथांमोना बेयाव होदों। नाथाय बेयाव नुदों जे बर' मिडियाम स्कुलानो एसामिस मिडियामनि जानानै फैदों। बेफोरबायदि जेंनानि सायाव मा बुंनो सानो? बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों दाख्लैबाव थांनाय 8 आगस्टआवबो जों रायलायनायावबो जों बुंदों, गोबां माखासे फरायसालिफ्राव भेकेन्ट पस्ट दङ बर' मिडियामाव। जाखिनि दिनै जि होदों बियो थोजासे नङा, आरोबाव गोबां नांबावगौ। आरो बिनि गेजेराव फरायसालिया माखासेया हयथ' फैजोबाखै जों मिथिनायावबो। दा बेखायनो जों बेखौ आरोबाव फिन सोलोंथाइ डिपार्टमेन्टखौ जों खावलायगोन, बेखौ नायफिननानै आरोबाव थाबैनो जाहाथे बेखौ नायफिननानै मोजाङै नायबिजिरो, जाहाथे फरायसालिफ्रा जाहाथे क्लियारै जाहाथे बेयाव जायो। जोंनि बर' बिजोंनि होन बा एसामिसानो होन, बेयाव गावबागाव जिखिनि भेकेन्ट थानांगौ बेखौ जाहाथे मोजां बिथांमोना खालामो आरो बेबायदि खुनु गोरोन्थि जुदि जाया। आरो गोबां फरायसालिफ्राव दिनै फोरोंगिरि गैयै दंबावो आरो बैफोरावबो जाहाथे थिसनबावनो थाखाय थाबैनो सरकारा बिनि थाखाय राहाखौ लायो। जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों जेब्लाबो खावलायगोन।